इन्जर गावनोसै नै रेडि जाहांलायबाय होहांलायबाय फाग्लाफ्रा नायलाय बोराय लबार लाबावगोन इन्जर गावनोसै माखासेफ्रा फैगासिनो आरोना हुस खोलैबाय मासे फाग्लाया देन्जारलाय बे ओइ मासे खोलैबावबाय आरोना मासेला बानाया हनै मासे मोनजेनबाय आरो नै आसोला बेबो मासेबाव आखाइफ्रा देन्जार गोजा फलान दिनै मानै जाजेनबायबो नै फाग्लालै ओइ जोंहा बे मानैखौ बिसोर गैयियाव दोनखुमालांसै नामा जोंहा लोगोफोर गैथ'आ आरोना मानैखौ दोनखुमालांग्रोनांसिगोनसो जोंहा दायो साथामजों जानो आसोला बेबो गावहैफानो लुबैबावबाय नै मासि फाग्ला मानसिफोरलाय जों मानै मोननानै लब जाबावबाय बाब फाग्ला मानैल' मोनजेनबाय नै बादा गावथारनायलै फिसाया थैबावखाय ओमफ्राय दाबो एन्जरबा मासे दंलाय आरोना लामा लांदां खाथियावनो दैयावनो आरोना मासे दं फैलाय दैयावनो बेलाय थुहैना गावसोमो गैया नामा हा गैया आरो नों होदोलाय अन्थाइ लस जायो गैला आंना गैया गोमादों गेलेबाय आङो अबा बेरायहैदोंसो ना बिजि मानै मोनलायनानै दासो फैदों बिजिगत नायलाय बिजिनियाव साइन्स कलेज फरायग्रानो बेनो दाउ गावसै ओमफ्राय मानसिया फाग्ला ओमफ्राय नों हिनजाव गदाय लानो होननाया मारै जाखो हिनजाव गदाय लानो नागिरदोंमोनलै नै हिनजाव गदाय लानो नागिरदोंमोनलै नै बियो लाजिबावबाय ओमफ्राय भिडिअ बानायजानायखाय मानसि फाग्ला बेलाय क'क्राझाराव आर्मि खारहैग्राया फैबावबाय बेफोरखिसो आर्मि खारग्रानि फिसा हनै आर्मि खारग्रानो बेनो एन्जर गावखुग्रा फालो गोजाखादा मानसिफ्रा जायखिया बेयाव नांदों एन्जर गावग्राया नै बेबो बाथौ मिसनाव फरायग्रा सोबावबाय नै ओमफ्राय सासे मासे मोनलायबाय नै थलाबो मा दावबाया खाथ्राखा गावनायखौ खेबनो मोनासै गैया गावग्राया नैबेनो आरोना खाथ्रा आखाया गोथोंखा नै मा दावबाया बुथारला थैयाखैलै आबादफ्रा बरिया जाबाय नै गय बागान गुन्दालि एक्टरबो नुयो गुन्दालिदारबो नुयो ओरैनालाय मोखाङा बाथौ मिसनाव फरायग्रा आरोना बियो बाथौ मिसनाव हाबग्रा नैबेबो बाथौ मिसनाव हाबग्राया मोखां देखायलाय मोखां देखायाबा जों बेरायफानो मोनालै बाथौ मिसनाव हाबग्रा बिसोरो बाथौ मिसनाव हाबग्रा बाथौ मिसनाव हाबग्रा बिसोरो जोंजों लोगो जाफानांदों बाथौ मिसनाव हाबग्रा जोंसो लोगो जायो फालो खालै होद जों बाथौ मिसनाव हाबा नायलाय मानसिखौ एक्टरसो नुबावो सोरबा लांनो हासिगोन आंनि बाथौ मिसनाव हाबग्रा दा बाथौ मिसनाव हाबग्रा औ बडिफ्रा नुवाखै दाउ गावग्राबाबो माबायदि जोंजों सिखार खालामफायाबानो उफाय गैया सोरबाखि बाथौ मिसनाव फरायग्रा बिजनियाव साइन्स फरायलायग्राफ्राखि एन्जर गावो जाम्बानो आख्रामन होबाय लोगोफ्रा फालो आंनावसो नांगोनलै बे खाफालाव गैया होना हो एन्जर फिसानो आरोना नै खाराखै हाबाखै अन्थाइआनो खाराखै खारबाय गुदुं बायदियावसो हाबदों ओइ अन्थाइ गलांजोब्बाय बाला
होबाय आसोला हमनो नागिरबाय खारबाय मोजां बें होबाय बाथौ मिशनाव फैग्राया आसोला मा सिल मोन्दों बिगुरफ्रा खामानि गैया बानानैसो दंहैलै गैयालै अबाव बेयाव फैनांगौ लांदोंसो नै बेला नै नुबाखोबा जारलालै बानानै खारलांबाय बायदि मोनबाय नायगासिनो आं बेयावनो खारबाय आरो नोंसोर साबा गाहाम गोनदा गोनदि मानसिफोर आग्लालाय ओइ आं नायगासिनो दा आदा जादों दा बुलुजोब आंनि बगाव आथिंफ्रा मा अबस्था जानानै दं एन्जर मानै दाउलुर मानै सिख्रा बाजो मासे माथाम माब्रै जाजेनबाय आरोना गासै माबा जाबाय माबा होलागासिनो आसोलफ्रा फ्राब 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 गोलैबाय मासे गोलैबायनो गायसुन बादा होदों थांदो थाब बारलायदो थांदो थाब बारबो हरदोलै होलांबाय आसोला बै खारनांगौ नै जिगौ बोरो ओइ सोरला गासिनो जाबाय लान्जायावनो बुथारलाय फाला थैखौनो गारहरदों बिगुरा नायना नै दाबो थैबावोसो बिगुरा मा साला मानसि बियो खारहोसिगौ नायना हाथायखौ नायला हाथायखौ मानसि जाग्रा नुखायो हाथायखौ नायलाय लागाय हाग्रा बंग्रा हाबसोमजोबखायोलै बिमाबो हाग्राफ्रा नायदो बिउटिफुल जंगल औ नै आसोला मासे मोननानै दंलाय मासे मोनबाय नै मासे बुन्दा दा हरजाबासो बुथार जिगद बादा दहाय बादाया थैयाखैरा बेखौनो गारहरना खारहोसैमोन बिगुरा नैबे थुबाय आरोना नै बोखानांगौ आरोना आसोल देन्जार नुखायो बिदियाव समायखायो बेखौ एन्जर लानायावसो लाग्रायावसो समायखायो आं लाग्रायावसो समायखायो गावखायाखै ओंखायनो लरखौनो देन्जार थुखायो बुन्दिबावसो ना बुन्दा बोरो बुन्दि बायदिसो नुबायलां बुन्दिसो आंथ' बुन्दा बुन्दि सिनायालै जेबो मिथिया लाग्राना मोनबाय आरोना नै गोगोम जाखाबाय नै जाहांबाय मोनबावसिगोनसो फिसाफ्रा खारहोलायबाय नै मासे रोङाफ्रा मा गावगोरलाबाय थायो जायो बेङाफ्रा मा गावहोलाबायो बेनिफ्रायनो औ गावख्लायदों माबार गावसोम रोङा बिगुरफ्रा बारा सिदा गावनाङा गाहायनिफ्राय खारखोबाय गोजौआव थांहोबायनो रोङालै बिसोरो होबाय मोजां गाव गावनायखौल' मोनखासै बादा फाग्लालै गावसोलाबायनानै थारहोखायाखै गिदिर दा सोरजों ना बिक्रम मोनथिलायालै नै आंहा सोर जि होखो बेखौलाय बोरो बिक्रम बोरो माबायदि जिदों नै बिराद दखाय सेस मोनहांबायबो मोनहांनायालाय होलायबाय नै मासे नुलायबाय गामनोलै आयौ हाबहैबाव बिक्रम हाबबाव नों फैनांला
बेंजोब्बाय नै आख्राव बासाखौमोन आंनि हानाया गाव नांगोना ना र' बेखौलाय हाबाब आंखौसो गावनो थिनलायाव नायलाय आं गावनो हो दे बार'नायलै बार'बाय लेवरा गाव गावनावनो नांफिनलायलांसैलाय बेखौ नांगौ दै माबा नांफिनथारबाय दा गाव फिनलाय खनसे गोलै र' सिखामोन गावनाया बिदि माबा बिलाय रा गोलैबाय बिगुरा रोङालाय बे फैनाया मानो दनबावलाय ओमफ्राय मानसिफ्रा आग्ला बेलाय दै खन्द'ल' बरा देला बिगुरा फोनांना गैया जयलाला बरिया बुरजा मोनो सोरजों नांखो आं गावनिया दे जायगा दावहायो नङा दा खर'आनो जोब्बाय नै गैला माबा लागायलै नोंसोरो बुन्दालायबावसो गांथामल' नामा गांथामल' लाबाय नालाय ब्रा बियो बुरा जोलायबावो माबानि दाहार मारनानै जोलायबावो दाहालनि जोदों होननाया र' चलो बैबा नङा मोसा गैयालै बाव फैदों होनबा लायबाय नै आसोलफ्रा बाहा दं पास मिनिट बानायखानांगौ गेदा दं आरो बावा दा दङ नामा फाला सिङाव हाबसोना दंफैयो नै सासे गैया होबालाय बासाया थैबायना बुफ्राव बिखौ सिङावसो हाबसोमखायो बिगुरा होबाय मासे थांखो एन्जरा खाराखै खाराखै बेयावनो दं एन्जरा गिदिरलै उनजिना नाङा गावनायानो जिगुदा गोजौआव थायाखै दा थै थाला बेयाव थावना बिजों गायनो थांबाय बे एन्जरा गायनो थांथाराखै थांबायलै गायनो थांबाय ओइ र' फैबाय थांखो हौरै खालामथारबायना उनजों नङाबा नों हौरैनिफ्राय होबोफिनलाय गावदां ओंखारबाय गायजोंनो थिनखाबाय गुदुंसो दंलाबायसै मोनोलै गुदुं गैया उनजिना बैनिफ्राय ओइ स्टप गुगाबाय माबाया आल्ला हरजायालै नांबायलै बेयावनो एब्रेबाय बेयावनो बेजों मारखोबायलै बेजों गैया फुनानै हाया बिगुरफ्रा एथ'बाव मोनबाबो र'लै आयौ बेन्दों गोजा गैया
อุ้ย อะไรไม่นี่มันนึงเลยจะมาขัดไว้เนี่ยเอ้ยทำอะไรปลาทูมิชุนี่เนี่ยนะพี่ มาทำวิชวนี่เฮ้ยบุตร ปลาทูมิชุนี่ คุยเลยบุตรคิวละ nơi mình bay bớt nè tôi biển này không mình bay pha này thô mà khá rồi hai tôi cũng bị lạ hảคุณดูคุณมันไปใครชุนี่ยบ khá rồi khay nào mà được nè เหมือนทำไมเนี่ยเชะ làm các bạn lúc gì vậy sao đó ลงไปจีมันเดิม ba thằng xe rồi nè này เอาคนละเชลล์ห้องนี้ ô này mà hay vậy nè บาชื่อบ้าเชนี่ kia nào mà อุ้ยคนนี้เลยอุ้ยกลับเข้ายังเลยกลับเข้าไปรอบกลับเลยยืน pha nó lagi vậy มันแบบมันกลับได้ไม่ได้ล้านเดียวกับเท่านั้นละดังตามหัวเลย hứa nào hứa butar goरलै sो लेवरा नै गिदिर दंबावो खोमा hứa bộ lại ba thằngวิชวนี่này đã xem không được không ล้านเดียวกับทักเรียนชื่อเรื่องนี่ได้เขาเด้ทุกคนเด้เขาตัว พี่พ่อजिगुर फ्रा मासेल' मोनबोबाय नै खार होजोब्बाय बिसोरो रोंनाया रोंखाया 20 जाखो नुवाखै मोना जायो नामा दंलै हा गावसोमलायबानो जायोमोनलै खारबाय नामा आयौ बाया जा गिदिरखा नै गिदिराव सागोन खोमसिल' नुजोबलायखायो नै गाव दे गाव हो फोनांनो हाया बिगुरफ्रा होसिलागासिनो होलाय बादा होलाय नुबाय होलांबाय मालाबानो होबायलै हाबखो ना माखो आयौ हाग्रा बंग्रा लागायजोब्बायलै माबैसे हाबखो हो दे लागाय आसोलफोर